खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 17 मे सनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा रांखावरि आरजिनानै लानो हागोन। थाबथानानै थानाय जेंनाया सुस्रांजागोन। वृष राशि। मोनखानाय मुवाखौ खोमाना लाफिननांगोन। गोसोआ जोबोरैनो दुखु मोननांगोन। मिथुन राशि। गोजान लामा दावबायनो खाबु मोनगोन। रंजा खुसियैनो साना बारलांगोन। कर्कट राशि। गोसोआव साननाय बायदि गासै खामानिफोरखौ मावफुंनो हागोन। गोसोनि जै जागोन। सिंह राशि। नोंथांनि गथ'आ गावनि थांखिसिम सहैनो नाजानायाव फेलें थांगोन। नखरा दुखुजों साग्लोबसारगोन। कन्या राशि। नखरनि खामानिफोरा मावब्लाबो जोबस्रांनाय नङा। देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोनगोन। तुला राशि। आद्रा जाना थानाय खामानिखौ मावफुंनो गोबां गोहो बोलोनि गोनांथि जागोन। गुबुननि मदद लानांगोन। वृश्चिक राशि। हरखाबै देहायाव बेराम सोमजिनो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम जागोन। धनु राशि। समाजनि मोजां हाबा मावना बयजोंबो मान होजागोन। बिमा बिफाया नोंथांखौ लाना गोग्गागोन। मकर राशि। रांखावरिनि आंखालाव मावनो लानाय खामानिया गोदोसोनानै थागोन। गोबां जेंना सोमजिनो हागौ। कुम्भ राशि। आसा खालामनानै थानाय सिमाङा जाफुंगोन। गोसोआ जोबोरैनो रंजाखांगोन। मीन राशि। गावनि आंगोजों लोगो हमनो खाबु मोनगोन। गोजोन खुसिनि सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।